दिनैहाय गुवाहाटी नोगोरमानि सुंकरदेब कलाक्षेत्रआव सानसेनि हाबाफारि लानानै बर' सावथुन महरगिरि आफादनि बानजायनायाव आरो बिटिआर सोरखारनि अनसुंथाइजों खुंनो लानाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो मिजिंथिदों बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि दारैहाय जाय थांखि बा हाबाफारिखौ दिनैहाय बावहाय गुवाहाटीनि सुंकरदेब कलाक्षेत्रआव मावफुंनो लानाय जादों बेनि गेजेरजों आं सानो जे बर'नि सावथुन मुलुगनि भावगिरिफोर खनगिरिफोर आरो दामगिरिफोर आरो रिंगु दामसा मुलुगनि बुंनो थाङोबा सावथुन मुलुगजों लोगोसे बेनि जाय सुबुंफ्रा सोमोन्दो दङ आरो बान्था होनायनि जे हाबाफारि लादों सायख'नायनि जे हाबाफारि लादों बेनि गेजेरजों मोजां मोनसे रादाब थांगोन आरो जोंनि गेजेरावहाय मोनसे जुजिलायनाय बादायनायनि मोनसे मानसिफोरनि गोसोआवहाय मोनसे थुलुंगाखांनाय फैगोन बेखौ आङो मिजिंथिदों आरो आं सानदों जे बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि दारैहाय दिनै 2022 मायथाइयाव 6थि बर'नि सावथुन बान्था फोरबोखौ जेरै खुंदों बेयो जेब्लाबो खुंबाय थालांनो हाथों आरो खुंनांगोनबो आरो बेजों मोनसे थुलुंगाखांहोनाय जायो जोंनि महरगिरिफोरखौ जायफ्रा माने सावथुन मुलुगाव बिहोमा होबोदों बा भाव लाबोदों बिथांमोननि जि मोनसे बिहोमा होनाय बेखौबो मिथिसार होनायबो जायो आरो जोंनि रोंनायनि जि मोनसे बुंनो थाङोबा टेलेन्ट बे टेलेन्टखौबो दिन्थिनायनि जि मोनसे गेजेरजों बान्था मोनफैलायनो हादों बियो जोंनि गेजेराव गमामायैनो फैगासिनो थानाय इयुन जोलैफोरनो मोनसे रादाब होगोन जे जोङो बर'नि सावथुन मुलुगनि गेजेरजोंबो जोंनि हारिमुखौ जेरैहाय फोथांनायजों लोगोसे गावनि थांना थानायनि जिउ राहा बेखौबो जों जे नाजादों थांनानै थानायनि लामाखौबो मोननो थाखाय बा नागिरनो थाखाय बे मोनसे थुलुंगानि मोनसे आयदा जागोन आरो आं गोजोननाय मोनदों जे बर'नि गेजेराव माखासे मुंदांखा आगुनि जायफोर थुनफावथिना सोरजिबोदों बा सावथुन मुलुगजों सोमोन्दो गोनां सुबुंफोर जेरै जोंनाव बड'सा मानगोनां बिथांमोन आरो लोगोसे रहेन्द्रनाथ ब्रह्म मानगोनां बिथांमोन आरो बर' थुनलाइ आफादनिनो आगुनि आफादगिरि तरेन बर' सार बिथांमोनहा सावथुन मुलुगजों सोमोन्दो गोनां सुबुं आरो खनगिरि बर'नि मुंदांखा देंखोगिरि बुंनो थाङोबा आब' सुलेखा बसुमतारीखौ आं दहाय नुनो मोननाय जादों बान्था आजावदों सुलेखा क्रिएसननिफ्राय बिथाङाबो बान्था आजावनो हानाय जादों आरो देंखोगिरि फुंजा मुसाहारिमोन सौफैनायखौ आं नुनो मोनदों आरो बिदिनो गोबां बर'नि महरगिरिफोर बेवहाय बाहागो लाफैदों खालि बिटिसिनिल' नङा बिटिसिनि बायजोनिबो माने दुलाराय आसामनिनो बुंनो थाङोबा खना खनला मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बेवहाय बाहागो लाफैदों बेयो मोनसे मोजां जोंनि थाखाय रादाब माने सुबुंफोरनि गेजेरावहाय थांगोन होननानै आं फोथायदों। जों नैबे समाव खोनानो मोन्दों नोंथाङाबो माखासे दिनै सावथुननि सायाव जेनेबा लिरनाय बेसेबांसो आं सावथुननि सायाव लिरनायनि माबाथ' आंथ' मेथाइसो नाजादों सोरजिनो नाजादों अडिय' केसेट माबाखौहाय हगारनाय जाहैबाय मोनब्रै आङो दासिम माबाबाय गासै 100नि खाथि थांबाय आं मेथाइ सुजुनाया रोजाब होजोब्बायबो आरो जारिमिन अडिय' प्रडाक्सनाव फारि फारि नायबा मोनगोन सार्च खालामोबा जारिमिन अडिय' प्रडाक्सन गासिबो हगारनाय जादों बेखौ आङो खुब बुंबाय थादों खावलायबाय थादों नाजानो सानदों समफ्राबो खाब जाया जायो दा सोरखारनि मानसिबो जाहैबाय हिसाबै थेवबो नाजानाया थागोन आङो बयनिबो खावलायनायखौ जे रैखा खालामनो नाजानो साननाय जादों बे बेसेबां जाफुङो बेखौ उनाव मोनथिनो मोननाय जागोन गोजोन्थों।